जों समय मते मैया हानि बाङैनो जों जेटा डेभेलपमेन्ट खालायनायनि मुसुक माने आबो जों डेभेलपमेन्ट खालायनायनि थांथानियाव असुबिदा आंनि दङ যাই হোক जों एडिसिनि प्रशासननि तरफ থেকে स्टेट गभर्नमेन्टनि थानिगो जों रिक्वेस्ट खालायनाय जों थांनाय मालायनाय कक सालायनाय जाहाथे जों थ्रु कर्डियल कोअपारेशननि माध्यमे स्टेट गभर्नमेन्ट থেকে जों टाइम टू टाइम एडिसिनि प्रशासन থেকে एडिसिनि प्रशासना जाहाथे रां रजागना तै আসুন थैंक यू वेरी मच তাবো পর্যন্ত যে एडिसिओ जरा चाकरी खालाय रिटायरमेन्ट थांनाय राव बरना पेन्सन रनानि बाङै जों तो बराबर साकथारि दङ बरनाय जे मानथाय बरनि जे लिभ सेलारि ग्रेजुइटी कमुटेशन ते बरनि जे मान्थलि जे पेन्सन मानथाय दं माने बनो जों रनानि बाङै जों साकथारि दङ किन्तु गत बेस कयेक मास जों যথেষ্ট रां करिनि बाङै रां मायानि बाङै जों बरनो रमायांगि दङ ताबक जों इन प्रिन्सिपल एडिसिओ सिद्धांत नाजाखा जे रां करिनि बिसिं तैफानो जे तंमानि बननो जों बरनो रां रिनानि हिनै बरनि पेन्सन रनानि बाङै अरनो सिद्धांत अंखा अंका ताबक फाइनेंस डिपार्टमेंट থেকে ক্যালকুলেশন চলাই दङ बिल खायजागै दङ आसा खालायो ओ मासनि बिसिङो ओ मास या তিনি তো 16 जुलाई within next week बरनि जा मानथाय दं माने आबनो परिष्कार खालाय रजाकनाय आमके जतो पेंशनर न रजाकनाय गिना बरनो पाट खायै आसुक जन खेर रजाकनाय जों जतनो रिनानि जों साकथारि दङ रजाकनाय